जोङो दिनै ब्रैथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दिनै ब्रैथि दख'रानि सिङावनो थानाय खावैमारि गामियाव दिनै जोंहा सानसेनि हाबाफारि हिसाबै जे रंजालि बैसागु जे फोरबो फालिनाय बेखौ जोङो दिनै लानाय जादों। जोङो फुंनिफ्रायनो जोंनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे फिरफिला बिरहोनाय जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेनि उनाव जोंहा आर'ज मेथाइ दङ आरो बेनि उनावहाय जोङो जे गोजोन आरो खौसेथिनि थाखाय जोंहा गुफुर गोथार फिरफिला बिरहोनाय हाबाफारिबो लानाय जादों। आरो जोङो हाबाफारि बायदि दङ जोंहा जे गेदेरखौ मान होनाय आरो उन्दैफोरनो गेदेरफ्रा जे अननाय जासिनाय जोंहा बे हाबाफारि जागोन। आरो बेनि उनाव जोंहा जे मोसानाय कम्पिटिसन दङ आरो बेनि उनाव जे बर'नि जे मोनसे कालचार जे बैसागु फोरबोआव जोङो जे जानाय जे मोनसे हाबाफारि लानाय जायो जे गोखा गोखै बेखौबो जोङो लाफानाय जादों। बेनो जे जोंनि जे बे थांखिया बेनो जे जोंनि ओनसोलाव जे गोजोन आरो खौसेथिनि गेजेरजों जोङो समाजखौ बयबो दैदेनलांनांगोन। आरो फैबाय थानाय समाव जे जोंनि ओनसोलखौ जोङो गोग्गो समाज खालामनांगौबा बेवहाय जोङो फारफ्रोमबो बिथिङाव दिनै फरायनायनि बिथिङावबो लाफानांगोन, दिनै हारिमुनि बिथिङाव लाफानांगोन आरो समाज फोसाबनाय बेखौबो जोङो लाफालांनांगौ दं होननानै जोङो ब्रैथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि सायाव जों खामानि मावबोगासिनो दङ आरो इयुनावबो जोङो मावलांबाय थानांगोन। जोंहा आलासि हिसाबै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो बिथांनि मावथिफोर फैफादों आरो जोंनिनो ओनसोलनिनो जे कुसुगाव बियाबनि EM उकिल मुसाहारि सार बाहागो लाफैदों। आरो बे हाबाफारियावनो जोंनिनो कुसुगाव बियाबनि TCLC चेयारमेन थमास नार्जारि सारबो बाहागो लादों। आरो जोंनि ओनसोलनिनो जे बिथाङा जे BTRनि चिफ एडभाइजार हिसाबै दिनै उत्तम कुमार ब्रह्म साराबो बाहागो लाफैदों। आरो जोंहा बिदिनो गोबां जोंनि इन्टेलेक्सुयेलफोर बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। रायजो राजाफ्राबो गोबां गामिनिफ्राय जोंहा जोंनि ओनसोलाव 26टा गामि दङ। बे 26टायाव फ्रायानो फैजोबदों। माखासे उसुबिदानि थाखाय माखासे सफैजोबाखिसै। नाथाय बे सानै साथाम जे फैनाय गामिनिफ्राय जे बिथांमोनहाबो गावसिनि गामियाव थांनानै जे हारिमु बिथिं, फरायनायनि बिथिं आरो समाजनि बिथिङाव जे खामानि मावहैयो, आं बेखौ बे जोंनि ब्रैथि दख'रा दुलाराय बर' फरायसानिफ्राय खावलायहरनाय थाबाय।